हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन जोङो दायो एक्टर आं आरो फिसाजो एक्टरनि लोगो नाहानाव आलासि जानो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंसोरबो नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों आङो देखायलांबाय थागोन थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै। नै फिसाजोआ रेडि जाबाय थादो। नमस्ते। गन्थंना ब्ले ब्ले हाब पां पांआनि इनि कट देलायबाय थादों नै आंनि फिसाजोआ बाब्बारे बेलेगा मेकआप लायो बिनिया नारेंखल थावफोरखौनो लासाबसोयो। हाय होन। हाय। जों दोहैनो मोनफैबाय आरो ओमफ्राय दायो जोङो फिसाजोनि लोगो नाहानाव थांबाय थादों आरो नायलांबाय थाबानो जाबाय। नै इसानाव थांगोन बे फिसाजो ओइ बे खोबथेनाय नाहानाव थांगोन स्कुलनि लोगो आरो क्लास फ्रेन्ड माबायो नै नै आंदो लोगोसे गथ'फोर दङ उन्दै उन्दै गथ'फोर हाय होनलाय फुंनि सेकेन्डसेल' मोन जोङो साहा लोंनानै फैबाय आरो फिसाजोनि लोगो नाहानाव ओमफ्राय दायो जोङो खाम जाहैलायनोसै आलासि नाहानि न'खराव थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो। मोनाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो खोमसिबो जाबाय नुखाला नैनि कुवा खोमसि जाबाय मोनाबाय। Sore-sore Munus. हात मा जाबाय? खाम जाबाय नों दिनैनिफ्राय हा? दै लोंबाय खाम जाबाय दैबो लोंबाय खामबो जाबाय मालाबो गानबाय ने आसान गानबाय मालादो आसान गानबाय रुपानि ने दे मिनिदो दे मिनिलाय दे खोमसि जाजोब्बाय।
Kak.